आव जों जतनो बाक्साबा सावैमान खाना बाक्साबा सावैमान्या खुना 20 आगस्ट 2022 सानजानि दामसिनि तामा जरानि सिमी ओ पाटिमुं ओंमानि पाटिमानि थाई इंखा करबुक बाय खबजाक पाटिसरी आलुकतला गुलमनि कामिनी कनाकचारनि बलंगनो ओ पाटिमुं पाटिबुई थांमानि फेबा ओ पाटिमुंनो रगै कामिनी लुकुरकनि कक सिलचामानि हिनके ओ खरकनै चलातै बोरै तंलायमानि जरावो नाचमै रमो हनै फेबा बाक्साकेबा ओ कगननो सिलचाय तंगो ताबो अमो सिक्ला चासलकसा तंनाय रकसि द्राग्स नाजाक फेकजाकनै मानै चाजाक चुवाक नंजाक बरक साकमतक तंना बागैसि बलंगो तलांमानि हिनै सावै तंगो फेबा ओ पाटिमुंनो रगै कायसा पाटिमुं पाटिलिया गोबांमा बेदेक बुफ्रा बिसारजा फेबा तै कायसा कक खुरसाताय कलाय फेरो जों जतनो वानसुगो चलाबाय बोरै हर बेरायखा हनके जतनी बखरगनो हामिया वानसुकमुं फायनाय फेबा ओ कक बायनो गदालजाक ओ खरकनै चलातै बोरैबो हर साल बरक कनैनो तांपाल पाल बाक्साके सामुं खायलायमानि फेबा तै कायसा वानसुक जागनाय कक हनके ओ बिनि लगिनि चलाबायदा तंलाय तंफ्रो नुगैदा भिडिअ रेकर्डिं रक खलायजागै सिक्रि चक्र खलायजागै दा पाल खे तंलायमानि गलायखेना ओ बोरै खरकसानो फेबा बोरैनि बोसागो गोबां मानो थैमामां नांजाक फेबा अमाहेरक दा खलायजाक खना बोरैनि साख्लमो पद्रे पद खलायजाक आबोनि बागिदा आसुखे मार ओंलायमानि गलायखेना पाटिमुंनो रगै सावैमानमानि हिनके 20 आगस्ट 2022 नि सालमारिवो ओ रमफ्रे जागनाय बोरै दै बिनि लगिनि चला हाताय पायनानि हिनै तसिलो थांगै फिरकप्रो एलमारावो ते कायसा सामुंनि बागै थांमानि थिक दामसिनि तामा जरावनो ओ खरक दक थेमरां रकबाय लामा कासुजाकखा पाटिमुं ओंखा दामसिनि हायकेबा 7 PM नि सिमी दामचिसा हायकेबा 11 PM जरा फेबा आसक जरा कदगमा तंलायमानि यागोलसे थावैमानमानि कामिनी लुकुरो फेबा आसक जरा कदगमावो ओ खरक दक चला हायकेबा ओ 6 जना चला रक ओ खरकसा बोरैनो तामो खलायकेना वानसुगैनो नायमानो फेबा अमहाय गेंग्रेब रक खलायजाकमानि दाबुकनो पुइला हनै मानो ओ करबुक साब डिभिजनो फेबा ओ पाटिमुंनि बेदेक बुफ्रा बोसोकबां नायतुकनानि बागै जायतुगै नायनाय मुकमु टिभि आबायकेनो सालब्रुम ग्रोंतंदि नायतंदि मुकमु टिभि আমরা ভিজিট যাইতাছি সকাল দিকে তহসিল অফিসে যাইতাছি তহসিলের এখন আমরা মোবাইলতে আছে তহসিল জমিন খতিয়ান আমার দাগ নাম্বার আমরা দেখতাছি তারপরে আমরা আইতাছি আবার পরে আমরা এদিকে ভিজিট